लोगोफोर बेटानि स्कुला DAV स्कुल आग्लानि पुराना ini बुरिया दिनै नायनो फैदो 15 आगस्टनि हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय नै हिन्जाव खारगासिनो जोंनि CISFनिनो आरो बे हिन्जावाबो माने फिसालाया उन्दै नालाय ओंखायनो गाबगासिनो थ' बे लिंहरदो फन खालामनानै टिचारफोराथ' ओंखायनो खारै खारै थांदो थ' लोगोफोर जों दायो दिनै जा गुदलुनि स्कुलाव फैदो जों दायो दोङो झारखन्डनि पात्राटु DAV पाब्लिक स्कुलाव जों फैदो आरो दिनै जा गुदलुनि माने इन्डिपेन्डेन्स डेनि प्रग्राम दोङो नालाय बे प्रग्रामखौनो जोङो नायनो फैदो आरो माबायदि जायो होननानै बे बोसोरनिफ्राय लास्ट मोनलियाबो जानो हानाय आरो नेक्स्ट बोसोराव माने जोङो अखमाव थांगोनबो जानो हानाय जोंनि आसामाव पस्टिं जानोबो हानाय ओंखायनो एबार खेबसेयाव नायना लानि होननानै फैबाय आरो And I request everyone to stand in attention position and pay respect to the national anthem followed by patriotic song. The most awaited moment. Yes, get prepared to witness the march past. थ' लोगोफोर गासै गथ'फोरखौ नागिरना मोनबाय जा कुटलुखौ नागिरना मोनाखै दाबो नागिरबाय दोङो मालाय एकदम देदलानो सिगाङाव प्रिन्सिपालजों जिरायनानै दोङो आरोना प्रिन्सिपाल लाइनाव जिथु नै चेयार होनायाव बेयाव जिरायनानै दोङो आरो बियो माने लास्टाव थाबा माने उनथिं थाबा नुवा नालाय ओंखायनो सिगाङावनो जिरायनानै दोङो आरो नै जोङो नुहुरनानै फैबाय आरो दासो Hello my dear Okay Better my dear गर्मी लग रहा है बेटा गर्मी लग रहा है ओमफ्राय लोगोफोर प्रग्राम स्टार्ट जाबाय नै दा UKGनिफ्राय मोसानाय स्टार्ट जादों बिराद गरम नै बियो प्रिन्सिपाल आरोना Our tiny dancers from class 2 are ready to present their lovely performance. Let's welcome them. नै मोनसे ग्रुपआ जा कुटलुमनि बैनो जा कुटलुआव थांगासिनो फार्स्ट सासेनिया थ' थांगासिनो बिसोरनि डान्स जासिगोन आरो बेनि सिगाङावनो क्लास 1निया मोसाहांबाय जा कुटलुखौ भिडिअ खालामनो होदोंमोन भिडिअ'नो थायासै जेबो नंलिया ओमफ्राय नै बे मोनसे गां खालामनोसै आरो दा नै मोनसे सेकेन्ड क्लास 2नि ओमफ्राय बिराद गरम जादों दिनै गरम ओरैबाथ' अखा हाबाय दोङोमोन दिनै बोरैबा सान्दुं दुंना होबाय आरोना थ' गरम जादों ओंखायनो ओमफ्राय नै दा बे साननैसोआ जेरै डान्स प्रेक्टिस खालामनायाव बिसोरखौ लाइन खालामनानै माने जाय जिथु लाइनाव दोङोमोन बिदि लाइनाव गथ'फोरखौ नागिर सिजिल खालामगासिनो बिसोरखौबो नै लाइन खालामनाया खमनि काम एखे एसेबां मानसि नांदो बिसोरबो नै ओमफ्राय स्टार्ट जासिगोन आरो बिसोरनिया मोसानायबो कुटलुआ मोसाहांबानो जों थांनोसै आरो बारा खमाय थालिया बे कुटलुआ मोसाहांनाय जाबानो दा बोराइनियाबो अफिसाव जा पेरेड जादों नालाय बेयावबो थांनांगौमोन एसे लेट जाबाय लेट जाब्लाबो माने थांसिगोन आरो
मारे या कोई मारे ना, यहाँ अपनी भी थोड़ी अदा थोड़ा अंदाज है। चाहो तो हम तो आसमाना, प्यारबाज हम, चालसाज हम, इश्कबाज दिलवाले, कहते हैं हमको प्यार से। इसमें से एक तेजल अभी नेशनल लेवल पे मेडल जीत के आई है पटना से। आज का मतलब होता है युद्ध कला, जिसमें कराटे, ताइक्वांडो, जूडो, वुशु, निंजा सारी चीजें ये बच्चे अभी परफॉर्म करके दिखाएंगे और इनका सिलेक्शन हुआ है स्टेट लेवल पे, जो कि 22 तारीख 27 तारीख को रांची में टूर्नामेंट उसमें जाएंगे। योई आगे बढ़ते हुए जोदांजू की पंच, ओके विच क्या आई हट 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 अच्छी है कमाते हट हट अच्छी है कमाते एक ही ब्लॉक हट करा चलो Ada apa jago dulu ni programnya jebai, mana programnya jaga sini ada, jago dulu ni masa ni jebai, dah bara ini mau thangni ada, peret nain thangni dah. जब bayangnya इतना था चल Thang si teh belum. Ayah, man gorom. भानु से अगर ले लिया भानु तेरा दोस्त है ना भानु आ गया वो बार बार मुझे देख रहा था कैमरा में भानु तेजस देखने तक तेजस को लगा था आगे, उसके बाद भानु आ गया। Tunggu खबर ही नहीं है बेटा, jago dulu aku खबर dia, hari ini ada masa nangga tanang ada. School को बिराट मजा डेकोरेशन हालम दे. टीचर का नाम प्रमोद पाठक। बिराट गरम दिन, बापरे. कौन सा गाड़ी से आया? Baik sih. दा नैबे मोनसे प्रग्रामा नैनि झारखन्डनि माबानि पात्रा टु NTPC निफ्राय जायो आरो नै मोनसेया थ' बोरायमोना बेयाव प्रेड खालामो माने फुङावनो बिसिना जाखांबाय आरो जा गथ'नि स्कुलाव थांनांगोखाय जोङो मोनासै दायो बिदिनो गथ'फोरनि मोसानाय आरो एबार खेबसेयाव 10थाव 8आव बा 10 9 12 फोराव जायफोरा मोजां मार्क लाबोना पास खालामदो बिसोरनो दा प्राइज होगासिनो ओमफ्राय दायो नै जि मोजां मोनसे बुस्थु देखायनि आङो तिरंगा जिससे हर भारतीय गर्व करता है, हर भारतीय का सीना गर्व से चौड़ा हो जाता है। ये वही तिरंगा दा लोगोफोर न' मोनफैबाय बोरायनि फुजाबो थांबाय दसे गथ'लुनिखौथ' फुल नायजोबदिया बेखौबो नायजोबदिया माने बोराय गथ'लुनिखौ नायनानैनो बोरायनि अफिसाव थांनो मोनदिया आरोना थेवब्लाबो दसे समाय हाबनानै फैबाय आरो थ' दाबो जोबाखैनो दाबो आरो मोनायाव लासे प्रग्राम जागोन दा माने नैबे माबायाव नै जायगाया थाइ जायगानि जेसेबां गथ'फोरा माने परिखायाव मोजां मार्क लाबोनानै पास खालामदो बेफोरनो दायो प्राइज होगासिनो आरो जाय नेबाय थायासै ओंखामबो उखैबाय फुंनिफ्राय बेयावनो मेथाइबो नालाय दा गथ'फोरखौ मेंसोबाय थुब मेथाइनाखाय फैबाय आरो थेंक